जोंनि मिडियाराव न दिनै पार्टी IPFT नि 13 तारिख डिसेम्बर राज्यभित्तिक जमायतनि कायसा जोंनि प्रग्राम नारजाक दङ आबुजों साराथि ग्राम रंसियो बे प्रग्राम न गाहामखे खायनानि बागै वानजिखौ जों साफैल' मन्दिर खेबथि साननानि बागै जोंनि जे स्टेट लेभेल प्रिपेरेटरि कमिटि दङ ताई भारतनि कायसा लकेलनि प्रिपेरेटरि साब कमिटि दङ रावबा जयेन्टलि कायसा मिटिं प्रोग्राम टिभि जों बायके सफल खायनाय बे प्रोग्रामनि नागानि खायनानि बागै बा डेकोरेशननि फैदि सुरु फैदि जा खायनानि अब बुसु जरा फैता बिहा आपलोड कायसा रिव्यू खायनानि कायसा मिटिं